खुलुमबाय बिटिआरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ हगारनायनि सिगां नटिफिकेसन सहैनो होदो। टेट थिसनथाइ आरो बर' बिजोंनि सोलोंथाइ जेंनाफोरखौ गोख्रै सुस्रांनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबि। दुलाराय बर' फरायसा आफादआ माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय सरकारनिसिम दाबि खालामदों। कासुगाव आइ.सि.डि.एस. डिपार्टमेन्टआ मैया मथामबिल हेलेना गायदेनब्लाङाव उन्दै उन्दै खुदियाफोरखौ आरो बिमा माहारिनि जाय जामुं आदार जोथोननि हाबाफारि खुंदों। गोबाव समनि उनाव मैया फरायसालि खुलिनायाव फरायसा फरायसुलिफोरा गोजोननाय फोरमायदों। जोंख्लां आरो जनकखौ एनकाउन्टार खालामनायनि थार बिजिरनाय नागिरनानै मैया दुलाराय बिटिआरनि फरायसा हानजाया बिटिआरनि सेक्रेटारियेट दरखंनिफ्राय कक्राझार डि. सि. मावख'सिम धर्ना होनायजों कक्राझार नोगोराव गोमखांदों। दावबायारिफोरनि थाखाय मोजां खौरां रायमननिफ्राय खारजेननाय एम.एस.टी.सी. बास गारि मैयानिफ्राय बेखेवनानै होनाय जाहैबाय। जोंख्लां मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि नंखाय एनकाउन्टार खालामनायखौ थार नायबिजिरनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादआ आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम दाबि दैखांदों। चिरां जिल्लानि आइफआलिनि बिमा दैनि सायाव दालां लुफुंनायखौ थाबैनो लुफुंनो दाबि खालामदों ओनसोलनि रायजो राजाफोरा। दुलाराय बाथौ गौथुमा थांनाय कभिड-19 नि थाखाय गोबां धोरोमारि खामानि मावनो हायाखैमोन। बाथौ थानसालिफोराव आरज गाबनो हायाखैमोन। बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि मिरु गाहाय नेहाथारि गणेश दैमारि, नेहाथारि राथिराम बर', प्रदिप चन्द्र बर', बिबुंथिगिरि देबान बर' आरो लाइमोनफोरनि आफादगिरि राजेन बर' बिथांमोना जिल्ला फैनानै दावबायनायजों लोगोसे जथाइ सावराय जथुम लादों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमोनसापुरि सानजारि नोगोर सिमोन बियाब बाथौ थानसालि मिरु दुलाराय बाथौ गौथुम आरो जिल्ला आफादनि सिङाव थानाय बियाब आफादनि बिबानगिरिफोरजों जथायै सावराय जथुम लादों आरो गोबां बियाबनि गामि माय'नाव लाइमोन दौदिनि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोना मेल बाहागो लानायखौ नुनो मोनदों। फेसबुक पस्ट शेयार खालामनायनि दायाव सासे लाइमोनखौ पुलिस जाखादों होनना नखरनि सुबुंफोरा फोरमायदों। गसाइगाव बिजेपिनि गोख्रों मावथि उइलियाम नार्जारि बिथाङा रुंसारि जानाय जोंख्लां आरो बिथांनि लोगो गथ'खौ अनखांनानै 50,000 नोगोद रां अनसुंथाइ होदों। नंखाय इउएलबि मुङाव एनकाउन्टार जानाय सानै नखरनो दिनै बिटिआर सरकारनिफ्राय एपइन्टमेन्ट लेटार होगोन होननानै मावफुंगिरि सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिनानै होदों। गोदानै जोनोम मोननाय आफादजों लोब्बा थानायनि जाहोनाव सासे लाइमोनखौ पुलिस बिफानआ हमनानै लाबोनाय थावनि दरं मोखाङाव रायजो-राजानि दुंहाव थासारि। कटबझरा बियाबनि थिवखा दख'रानि सिङाव थानाय सानबादा गामिनि रबजय ब्रह्म बिथांखौ गोदानै जोनोम जानाय आफादजों लोब्बा थानायनि सन्देहजों थिवखाय आउटपस्टनि पुलिस बिफानआ हमनानै लाबोदों। बेखौ लानानै ओनसोलनि रायजो-थानानि सेराव हरसे थाला नेनायजों दुंहाव थासारि। रायजो-राजानि फोरमायनाय
बायदिब्ला सानै सिगां बायदि गोदानै जोनोम मोननाय आफादनि मुङाव एनकाउन्टार खालामनाय बायदि जाहाथे जाया बेखौ दाबि खालामदों। पुलिसनि बिफानआ फोरमायनाय बायदिब्ला रबजय मुंनि लाइमोनआ गोदानै जोनोम मोननाय आफादजों सोमोन्दो दं आरो बेनि फोरमानबो मोन्नाय जादों होननानै फोरमायो। बे जाथायखौ लानानै थिबखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गिबि सुराग लाहैनायजों रबजय मुंनि लाइमोनखौ जाहाथे जेबो देहायारि साजा होआ पुलिसनि बिफाननिफ्राय दाबि दैखांदों।